गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आङो राजखान्थियाव हाबनानै बाथ्रा बुंनो गोसो गैया। आं बुंनो गोनांब्ला जोबोद डेन्जार जागौमोन। दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं, फंनैसो बाथ्रा सावरायनि, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। नै बिफांखौ थांनाय बोसोराव आं गायदोंमोन। बे जायगाया खुला, बेनिफ्राय बेफोरबायदि जोबोर बुरजा दंफां गायदो। बे दंफाङा जोबोर गिदिर जायो, सोरबा सिनायदों खोमा। बे साया खालामजोबगोन। जोबोर बुरजा गायदों, थांजोब्बाय। देनां फैनानै आं नायफैसिगोन बेखौ। जोबोर बुरजा दंफां गायदो। बेनिफ्राय आङो बे जंगलबारियाव मानो थादों? आङो असुमै नागिरनो फैदों। असुमैजों अमा बेदरजों आं संनानै जागोन। आं आइडिया मोनाखै अमा बेदरजों असुमैखौ माबायदि संनानै जागोन। बयलसो जागोन बायदि मोनदों आं। प्लिज अन्नानै आंखौ गावनि बिदा सानोब्ला आरो फंबाय सानोब्ला, अमा बेदरजों नोंसोरो असुमैजों माबायदि संनानै जायो, प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। प्लिज, प्लिज, प्लिज हरथार दे। बेनिफ्राय बे संसाराव भगबान गैया नङा, दंखाथारो। थांनाय बोसोरावबो आदा आलफ्रेदजों आङो बाथ्रा सावरायदोंमोन। आदा आलफ्रेदा फंसे बाथ्रा बुंदोंमोन, गुबुनखौ आसि देखायोब्ला थाइथामा गावखौबो देखायो। बेबायदि देखायोना गुबुनखौ जोङो, बे थाइथामा गावखौबो देखायो। बे संसारावथ' भगबान दंखाथारो, न' डाउट। जोङो गुबुनखौ मिनियोब्ला गावबो मिनिजाफिनो, नंगौना नङा? देग देग जोङो नुबोगासिनो दङ, नुगासिनो दङ आरो नुबायबो थागोन। आंनि साननाय बायदिब्ला गुबुनखौ मिनियोब्ला, गुबुनखौ इनसाल्ट खालामोब्ला गावबो मिनिजाफिनगोन, गावबो इनसाल्ट खालामजाफिनगोन। नुबोगासिनो दङ आरो आंनि लाइफआवबो जाबाय। आं रियेल काहानि खोन्थानि। आं सानसेखालि फेसबुकआव फ्लाइट स्पेलिंखौ आङो इंलिसै लिराखैमोन। आखरा इंलिस, नाथाय आङो लिरदोंमोन बेखौ बर' बायदि लिरदोंमोन। आं फ्लाइट बर'जोंसो सानना लिरदोंमोन आं। बेयाव आंखौ सासे मानसिया जोबोर बाथ्रा बुंदों, नाथाय बे मानसिखौ आङो ओरैबायदि मिनिनो मोनफिनदो, बार बार गोरोन्थि जानाय मिनिनो मोनफिनदों। बे मानसिखौ गोरों मानसिमोन, नाथाय आं बेखौ बेनि गोरोंखौ आं नुफिनजोबदो, आं मिनिनो मोनफिनजोबदो। आंनि लाइफआव जानाय बेफोरो रियेल काहानि। आङो स्रि थानानैनो नुफिनजोबदों। अब्लाथ' भगबान दंखाथारो, नंगौना नङा? बेनिफ्राय आरो आंनि न'खरनि काहानिखौनो आं नोंसोरनो खोन्थानोसै। आंनि फादारा जों उन्दैनिफ्रायनो जुमाय लोङो, फेयो। आंनि फादारा जों उन्दैनिफ्रायनो आं जुमाय लोंनाय नुदों। आङो देरलांदो, दिनैसिमबो आं बेसेबा गिदिर, दिनैसिमबो आंनि फादारा जुमाय लोङो, फेयो। बेनिफ्राय ओरैबायदि घटना, आंल' नङा, आंनि न'खरनि मानसिखौनो साखाथियाव थानाय, खाथि खालायाव थानाय मानसिफोरा जों खोनानाय बुङो, उमुगनि फिसा, जुमाय फाग्लानि फिसा उमुग, जोबोर बाथ्रा बुङो। आफानि बयगनि लोगो बा सोरबायाथ' साख्रि मावो, सोरबाया माने साख्रि मावजोबो, बिसोरनि माबानि आरो बेसनि। बेनिफ्राय आफाखौ लानानै जोंखौ, आंनि आब'मोनखौ जों खोनालायनाय बुङो, ओइ नैलै नोंसा आफाया लोङै लोङै फैलायबाय होननानै मिनियो। आंखौ मिनियोमोन जेब्ला आं उन्दैमोन। बे समाव आरो जों मा बुंनो हानो? जोङो खोनानानै खोनासंनानै स्रि थायोमोन, नंगौना नङा? जों जेबो बुंनो हायामोन। बेनिफ्राय भगबाननि अननायाव ओरैबायदि नासयजाबाय, ओरैबायदि मुगैजाबाय बिफानि थाखाय। बिफाया जुमाय फाग्ला, जुमाय फेनानै गोलैना थायो, जुमाय लोंनानै होख्रावबाय थायो। ओरैबायदि मुगैजाबाय, ओरैबायदि नासयजाबाय बिफानि थाखाय, फुरा न'खरानो, न'खरनि मानसियानो। बेनिफ्राय दिनैनि दिनाव दिनैसिम आङो मा नुफिनखो? जायफोरा जोंखौ मुगैयोमोन, जायफोरा जोंखौ ओरैबायदि बाथ्रा बुङोमोन, बैसोरनि फिसाफोरा सासेबो, मेक्सिमाम बैसोरनि फिसाफोरखौ जों नुफिनजोबदो, सासेबो माने जुमाय फाग्ला नङि जायाखै, माने मोजांखौनो जायाखै। सोरनिबायाथ' मा ससेयावनो जेबोआनो माने बयग जायाखैमोन, 20 बोसोर, 21 बोसोरसोआवनो सोरनियाथ' ड्राग्स जानानै थैलायलांबाय। जायफोर आंखौ मुगैयोमोन, जोंनि आफाखौ लानानै जोंखौ जानला मानला बाथ्रा बुङोमोन, मिनियोमोन, ओरैबायदि मिनियोमोन, मिनिजानानै थायोमोन जोङो। बेनिफ्राय बैसोरनि फिसाफोरा दिनैसिम आं जाबायदि नुफिनबाय, माने मेक्सिमाम जुमाय फाग्लायानो जाजोबदो। सिगारेट सोबग्रा, जुमाय लोंग्रा, जुमाय लोंथिंग्रा, सब बेफोरबायदि आं नुफिनजोबबाय जिबनाव। आं लाइफआव जोबोर सोलोंनो मोनदों बेफोरबायदि बुंजानानै। बेनिखायनो आङो आं हानायमानि आं जा सोलोंनानै मोनदो, आं जा गियान मोनदो, आं बे गियानखौ आरो दुनियाखौ गिदिंनानै आं मा नुखो बैफोरखौ आङो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो रानना होनो सानो। सोरबाफोर खोनासंग्रा गथ'फोरनो जों लाइफआव माबायदि जानांगौ, जों माबायदि खामानि मावनांगौ, माबायदि जागोन, जोङो खस्थ' खालामाब्ला माबायदि जानो हागौ, जोङो लाइफआव जों माबायदि खस्थ' मोननो हागौ, जों माबायदि भुगिनो हागौ, जोङो जुमाय सेरेब लोङोब्ला, ड्राग्स जायोब्ला जोंनि जिबना मा जागोन, जों बायोब्ला मा जागोन। आं बैफोरखौ माने आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो आङो फोरमायनानै होनो सानो, जाहाथे मोजां जायो, जाहाथे जों गोदो मिनिजादोंमोन बेफोरबायदि माने रावबो मिनिजानाङा, मोजां जाथो फंबाय बिनानावमोनहा। आं बेफोरबायदि साननानै सानफ्रोमबो आङो मोजां भिडिअ लाबोनो सानो। नाथाय दुखु मोनो, जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरानो बेफोरबायदि एसेबां गिदिर गिदिर गोरोंफोरनियानो माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला, भुल जायोब्ला दुखु मोनो। मा होननानै बुंनो हानायथ' जेबो गैया, पावार गैया, मा होननानै बुंनो, नायनानै दुखु मोननानै सिरि थानो गोनां जायो। नाथाय आं जेबो बुङा फंबाय बिनानावमोन, आं रावनिबो वान साइड जानानै बाथ्रा बुङा, नोंसोर आंखौ साननाङा। नाथाय गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै बुंगोन, गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थि होननानै बुंखागोन, सैथोखौ सैथो बुंगोन। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।